Bierz się. Hello everyone, लोगोफोर दिनै बयनिसिमबो हेपि दिवालि। ओमफ्राय दिनै दिवालि फुजायावनो अखासो हाला बायलायबाय, गोजांनानै जिसो जोमगुलायबाय आङो नै। ओमफ्राय अखा हानायाव बोरै जाबावगोन दे, आं बिराद मोजां मोजां बम गावनो नागिरदोंमोन दिनै। अखा हानायाव दा दिगदार जाबाय नङाना? समबो बायखाजोब्बाय नै, गावफ्रुलाजोबनो नागिरदोंमोन आं दिनै। ओमफ्राय नैबे माथाय बोरैबा फ्रि फ्रि ना मा होनो, गोलाव गोलावथार। ओमफ्राय नैबेयाव दङ थालिर बम। ओमफ्राय नैबे एसे फिसा, बे मोननैया एसे गिदिर जाबाय आरो। ओमफ्राय नैबेयो गासिबो एटम बम गोजा, गावफ्रुजोबगोन आं दिनै, नङाबा गावनोनो हाया आरो, गिखायो बम गावनो। ओमफ्राय नैबे जाबाय आसि बमा, बे आसि बमा गोजा। ओमफ्राय नैबेयो दहाय आंना जि गिनानै गावनोनो हायाखै, नैबेखौ ससेल' खामफ्रामदों, ओमफ्राय जि खारबाय आं। ओमफ्राय गैला नै, बेरहोनो हायासै आं गिनानैनो। ओमफ्राय नैबे जाबाय खेरेन्दाय बम। ओमफ्राय नैबे एटम बमसोहाय, बे एटमसो। नैबेयो बिराद गिदिर गिदिर आरो एटमा। ओमफ्राय नैबे जाबाय फुजारिबो होनो बेखौ, बे फ्रि फ्रिबो होनो बेखौ। बेखिनियानो गाइस जोंना दिनै बमाया दिवालीनि नामै बायनाय जाबाय आरोना। नै थालिर सालिरबो गायखाजोब्बाय, दा एसे मोनाबावबाथाय आलारि सावनोसै, आलारि लगायनोसै। मोनसेल' गायदोंहाय, बारा डेक'रेसन खालामलायासै, जेबो आखिला आखिलि गैला गाहायावबो, नै सिम्पोल आरो जोंना। ओमफ्राय नै गोजौआवबो एसे नैबे फ्लाम फ्लिमखौ लगायबाय, फ्लाम फ्लिम लाइटखौ लगायदों एसे। नै खाथि खाथि ओइलाय गामिनियाबो गायबाय, ओमफ्राय बैस्राबो गायबाय। ओमफ्राय नोंहा बम गावनो लुबैथारबाय ने बाबा? दा गावगोन र', अखायानो बिराद दिगदारबा साथासो लालायनांबाय। जोंहा गैया जेबो साजायला, बिनिफ्राय सिम्पोलसो जोंना। हा साजायबाय थाला। बेरायखौ बावबोदों आङो बै। बिबार थुदों नोंस्रा? बिबार थुबाय नैलाय। दिस्टार्ब अखा हालाबायो दिवालि फुजायावसो। सानो बिबार नागिरहैनि। अखा हाबाथाय बिराद दिगदार जायोना, बमारि गावनो आलारि लगायनो मानो साथासो लालायनांबाय। अबाव र' अखा हानानै बिराद दिगदार जाबाय। ओमफ्राय नै दिस्टार्ब। ओमफ्राय नै फ्रि फ्रि एलाराम मासि खुरिया बेलाय अबाव फैनाय? माया बमा गावफैदों। गोथाव सोराव मानसिलाय। ओमफ्राय बेखौ बोरै गावगोन? ओइनै बेखौ ला। बेखौ साव सिगांनिखौ। ओमफ्राय अबाव लानांगौ आखायाव? दे सावदो। ओमफ्राय आखायाव लानानै ओरै खामबाय थानांगौ। ओरै फिदिंबाय था। बे गिदिरखौ सावना होलाय। आखायाव खामा। सावना होलाय। सिनिबाय थादोंखा र'। दे। दलरला दे नुखादों। आखायाव लामारो आरो बेखौ? ओं। ओमफ्राय मा? लाबाय था, लाबाय था, लाबाय था, लाबाय था। गिलाय लाङोबोहाय। साथाखौ माबानो नाङा। फैदो बाल नों खाथियाव ये। बियो फसिनो। एइ एइ। बेरसिगोन। हेपि दिवाली। बिरो र' थाथ' बिदिनो था ओलाय। नै नै नै। आरो फैदो बाल लक्ष्मि। थाङा। डिं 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 डिं। हेपि दिवाली। ओइथिंबो खेबजोबब्रा। ओमफ्राय गारहरनोसै। गारहरा। माथो आंना आखाइसिम सफैदों। औ मजिना जोंनासो लाबोलाय आं सावफिनो। सावफिन। बेथ' मोजांथार ने लक्ष्मि? दलर लाथ'लाय ओइथिंजाय। खननै बावबाय। एथमखौबो गावनो हाया नालाय, ओमफ्राय नैबेखौनो गावलाबायनोसै आंहा। हनै सासे ए थम दांहैबाय। लाबोलायदो। हेपि दिवाली। दिवालीनि थाखाय दिनै बयनिसिमबो हेपि दिवालीखौ बिलाजोब्बाय। ओइ थमनागायबाय। इदां। नै देरबाय देरसिगोन। नै नोंखौ मोखाङाव नुदों। गारसै गारसै। गारदो। ओमफ्राय नैखौ सावसै। थांथ'। माबाया बोरो लक्ष्मि आसि बमाखौबो गावनो नायनोसै आङो। प्लास्टिक सोना दं। नै बेयाव बारुद गोलैजोब्बाय। लोगोफोर बयनिसिमबो थाखाय हेपि दिवाली। ओमफ्राय आङो एटम बमफोरखौ गावनो हायाहाय, गियो। ओमफ्राय आसि बमाखौ र' गावनो सोलोङो एसे। अखायानो जारला खालामबाय। दे गावदो। गारसे बिदिखौ। बिदिखौ सेब थिखो। बेयावबो होलाय। दे लगायदो फुनाम। बेयाव माबाया। खथा गैला खामजोब्बाय। ओरै ला स्रांथिं स्रांथिं ला। खथा गैला बेयाव। एलारामा माखौ गावनो नागिरखो? हेपि दिवाली होननांगौ। बे थावबाय दा होनसै आङो। आयु एथमसो। इ थम गावना होनलायबावबाय। गावनाय मारगोन आं। आयु आं खाथियाव थायालै। आया बिदिबा बोरै जानो आं ओरै गारगोन ओइथिंजाय। ओ हाबाय गावनो हाबाय। एथमखौ थरसे गावनो हाबाय आं एथम बमखौ थरसे गावनो हाबाय। गावथ'नाङा। हनै लक्ष्मि लक्ष्मि। लाबोनो लाना आसि बमाखौ गावनोसैलाय अखार गैला। प्लास्टिकखौ बोखारनांगौ ना मानांगौ? ओमफ्राय सावनो जोंनाव। डाइरेक्ट साव बैया लाइटार फोजोंहै। बिदि आखायाव लागोरो। ओइ दोननानै सिखावनांगौ। दोननानै सिखावनांगौ। लाइटारजों ओरै फुखांदो ओमफ्राय खारदो। अबाव दोननांगौ जाखो? जानला मोनला जान। आयु आखाया जाला मावजोब्बाय। गैला जाया हाबाव। गावद'यै नङा। अखा हाबाबो एसे इन्जय खालामबाय जोङो दिवालीनि थाखाय। मोजाङैनो बेखौ सावना गालांनांगौनो। मायाबो माबा आसि बमाखौ गावना होलांलाय। खिखिरिनो गावनांगौनो। नै लाइटारा न खिखिरिनो गाव। दंखायो बिनाव। बम सावग्राखौ एसे देखायदो।